Kalau खुलुमबायफोरखौ आंनि इउटुब चेनेल SPF इउटुब चेनेल नागिर लोगो नोंथांमोन आरो मानगोनांफोर दा मारै जाबावनांगौ जाखो गासिबो माने फेसबुक वाट्सएप गासिबो जेरावबो स्टेटासआव माबाल'सै खालि साख्रि खामानिबो पस्ट खालि बिदि लिरनाय हगारनायल' नुसै नैबे जोलाया गैया जेबो गैया जेरावबो रोङा फाग्लासो ओरैनोल' बेखारसो जाम्बासो दा जोला नालाय बिदैखौनो दैनो रोङा दासिमबो फाग्लासो जागोन बोरै जाबावनांगौ खाफालानो गैया खाफाल गोजाव जौखायनो जेबो जाया होननानै फाग्लासो खाफाला मेलेमाबो गैखाथारा नालाय बोरै साख्रि मोनोब्रा मालाय मोनजोबथारबाय दा एबार होनायथारसै आंबो र' ओमफ्राय साख्रिल' जाथारबाय बयहाबो एप्लाइ खालामदे मारै जायोथाय दानखेग्रा दंना मा बेनो जाखो ओरै थुखे नारख्ला थांबाबो जासिगौ खि गारग्राबाबो मोनलाबायथारबांसैलै जाला फाग्लासो बोरायनानै थालांसिगोन नामासो जानाय नंलांलै लोगोफोर नोंसोरल' एसे लाग्रोदोलै फैबा खबर हरबानो जाबाय बेदर फिसाफोर जालाबायनो